गासिबो बाथ्राखौ नस्थ' खालामना खोनासंगासिनो आरो खोनानाया ओरैबायदि मोनदों जे आंनि देहाया कारेन्ट सर्ट जानाय बायदि मोनदों फुंबिलि दा नों मा सानो बे न'खरनि गुवार सम्पथिखौ आंखौ बिगोमा जाजानो लुबैदों जों मोनसे खामानि मावनो बेखौ आरो फामे बिसोर सानैनि गेजेराव मोजां जायासै आबौ ओरैहाय नोंनिबो आखाइ दंमोन फामे फामे Fumbilि,